NDF हिसाबै जों 34 years स्ट्रागल खालामखांबाय आरो 34 years नांनायनि उनाव बर'नि जि इस्युखौ लानानै जों सोमावसारदोंमोन बे मानगोनां रायजो राजा लोगो नोंथांमोन जोंहा UPPLनि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सारा NDBफोरखौ थगायनानै माब्रै राजखान्थि गेलेदोंमोन आरो माब्रै देरहासार जानो हादोंमोन आरो बिथाङा फंसे बाथ्रा बुंबावदों NDBफोरनि जेंनाखौ 99% जों फोजोबस्रांनो हाबाय आरो NDBनि जेंनाखौ जों सुस्रांनानै होनो हाबाय होननानै जोंहा माना गेदेर UPPLनि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सारा दिनै रोखा रोखा गावनि खुगानिफ्राय बैफोर बाथ्राखौ बुंदों। फारसेथिं जोंहा प्रमोद बर' साराबो जोंनि रायजोफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव बाथ्रा बुंदों आरो रायजोनि बाथ्रा मा बुंखो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौ फुल आपडेट नुलांनो मोनगोन। जोंहा मानाव गेदेर UPPLनि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सारा फंसे बाथ्रा बुंदों जे बिथाङा 30 बोसोर बा 35 बोसोर NDBफ्रा संग्राम खालामदोंमोन आरो बे संग्राम खालामनाय बायदियैनो दिनै जोङो सरकारजों बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै जोङो NDBफोरनि जेंनाखौ 99% जोङो फोजोबस्रांनो हाबाय आरो जोङो सुस्रांनो हाबाय होननानै जोंहा मानाव गेदेर डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सारा गावनि खुगानिफ्राय बेफोर बाथ्राखौ बुंनायखौ जों नुनो मोनदों। दा बाथ्राया बिसोर रायजोफोर जोंहा मानाव गेदेर डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सारा दिनै NDBफोरनि जेंनाखौ थारैनो फोजोबस्रांनो हादोंना? थारैनो NDBफोरनि जेंनाया सुस्रांजामारदोंना? जुदि सुस्रांजादोंमोनब्ला दिनै NDBफ्रा मानो गोदान पलिटिकेल पार्टि दिनै मानो दानो गोनां जाखो? नैबेसो बाथ्रा सोंथि जानानै दं नङा होनब्ला रायजोफोर? अब्ला रायजोफोर नोंथांमोना फारसेनिफ्राय स्टेप बाय स्टेप नायलांबानो जाबाय। जोंहा मानाव गेदेर डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सारा NDBफोरखौ थगायनानै माब्रै राजखान्थि खालामदोंमोन लोगोसे माब्रै देरहासार जानो हादोंमोन आरो बिथाङा NDBफोरनि जेंनाखौ सुस्रांमारनो हादोंना हायाखै? फारसेथिं जोंहा मानाव गेदेर बिटिआरनि चिफ बा BTCनि चिफ प्रमोद बर' सारा फंसे बाथ्रा बुंदों नङा होनब्ला रायजोफोरनि थाखाय बैफोर बाथ्राखौ नोंथांमोना खोनासंलांबानो जाबाय। NDF हिसाबै जों 34 years स्ट्रागल खालामखांबाय आरो 34 years नांनायनि उनाव बर'नि जि इस्युखौ लानानै जों सोमावसारदोंमोन बे समाप्त जाबाय। बर'नि जि गांनाय उखैनाय 90%आ जों सफल जाबाय होनना बुंदों। थांनाय 27 जानुवारिखालि जि सुक्ति खालामबाय सुक्तिनि गेजेरजों जिखिनि मोन्थाय मोनदों बे मोन्थायानो अन्तत बर'फोरनि आंखालनि 90%खौ सल्भ खालामबाय आरो बेनिखायनो जिहेतु सशस्त्र संग्राम जोब्बाय आरो सशस्त्र संग्राम जोबनायखाय थांनाय सरकारजों एग्रिमेन्ट खालामनायावबो मोनसे सर्त दंमोन जे उइदिन 1 month सहि खालामनायनि मास मोनसेनि गेजेरावनो आफादखौ मानांगौ जिहेतु सशस्त्र संग्राम खालामनाय संगठन थानो हाया बेनिखायनो बे संगठनखौ फोजोबनानै गुबुन मा धरननि NGO दायो ना मा दायो बेबायदि मोनसे मा खालामनानै थानो हागोन खिन्थु माखौ संगठन NDBखौ नोंथांमोना डिजल्भ खालामनांगौ बे बाथ्राखौ बुंबाय। जिहेतु जों दासिमहालागै डिजल्भ खालामनांगौ अफिसियेल खिन्थु साननै सानथामसोनि उनाव खालामगोन। दा संगठन डिजल्भ खालामोब्ला जोंहा नांनो गोनांथि जेबो गैखाला जिहेतु दा जों जिखिनि सुक्तिनि गेजेरजों जिखिनि जों मोन्थाय मोन्दों सरकारनिफ्राय आदाय खालामनो हादों बेखिनिखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि बाथ्रा दं आरो बेखौ इमप्लिमेन्ट खालामनायाव जों पलिटिसियान इनभल्भ जानांगोन। जिहेतु जों साधारन नागरिक हिसाबै साधारन मानसि हिसाबै समाजनि जौगानाय खामानि मावनांगोन आरो बेखौ मावनोब्ला जों पलिटिकेलि इनभल्भ जानांगोन आरो बेबायदि बेबायदि नोजोरजोंनो दिनै जों UPPL राजनिति हान्जायाव जगदान खालामो। दिनै NDB प्रग्रेसनिफ्राय आं थाबाय गाहाय नेहाथारि थाबाय जा फाइनेन्स सेक्रेटारि बेनिफ्राय स्पर्ट्स सेक्रेटारि बेबायदिनो जों मेइन माबानि बिथोराव जायफ्रा केन्डिडेट जागोन बिसोरजों सासे सानै प्लास बिदि जगदान जादों आरो बाखिखिनिया बै आफादखौ डिजल्भ खालामखांनायनि उनाव जगदान खालामजोबगोन। BPFआ BJPजों थानानै गेलेयोना गेलेया बे बिथांमोननि बाथ्रा जोंहा बिथांमोनजों जेबो लेना देना गैया। जों UPPL हिसाबै हारसिं गेलेगोन आरो हारसिं गेलेनानै देरहानो जों सरकार जास्ट जोंनि नोजोरा बेनो।